आबसु लिडार आपनालोके কি করিলে এতিয়া আমরা जेब्लायसिम बै बर' बिमाफोरखौ बै बर' फिसाफोरखौ जोङो गावनि आथिङाव गसंनानै संसार जानो हानाय लेभेलाव लाबोनो हाया जों उन्दुनो हानाय नङा। ইমান ডাঙৰ ডাঙৰ পণ্ডিত আছে আবসু লিডাৰ আপোনালোকে কি কৰিলে এতিয়া চাকৰিৰ ওপৰত যদি কিবা নজৰ দিব বিচাৰিছে 2005 চনৰ পৰা সব চাকৰিৰ ইনকুৱাৰি দিব লাগে যদি সাহস আছে। गावनि पावार गावनि खुंथाय 5 बोसोर अबे जायगायाव उन्दुनानै दंमोन प्रमद बरुवा इन्डियानि अबेबा खना खनला हाइकर्ट ना सुप्रिम कर्टआव हाग्रामा महिलारि सारनि सायाव केस होनाया ना इन्डियानि बाहेरायाव 5 बोसोर प्रमद बरुवा मा खालामनानै थादोंमोन गावनि पावारा जोबबाय गावनि खुंथाया जोबबाय फावथिना प्रमद बरुवानि खुगाखौ खावसे सुथेनानै दोननो हागोन हाया 5 বছৰত হি ইনকাউৰি কৰা নাই ইনকাউৰি কৰি তো চেষ্টা আমি কৈছো ডিসি অকলক যে চাকৰি দিছে লিগেল না ইলিগেল ইহঁতে কিয় স্যালাৰি পোৱা নাই ইয়াৰ ওপৰত জাস্টিফাই কৰি আছো আমি চাকৰিৰ ওপৰত যদি কিবা নজৰ দিব বিচাৰিছে 2005 চনৰ পৰা সব চাকৰিৰ ইনকুৱাৰি দিব লাগে যদি সাহস আছে যে भिडिअनि फुटिसाव खोनाखाबाय जेब्लासिम फेरेंगा प्रमद बर' होनाय साख्रिनि सायाव रोखा खालामा अब्लासिम जों हाग्रामा महिलारि सारखौ खुंथायाव थानाय जों बुंबाय थागोन जेब्लासिम रायजो राजाफोरनि गेजेराव रोखा खालामा प्रमद बर' होनाय साख्रिनि सायाव केलेंखारि जामारदों ना जामाराखै फेरेंगा होनाय साख्रिया केलेंखारि ना केलेंखारि नङा बिनि सायाव जेब्लासिम हाग्रामा महिलारि सारा रोखा खालामा अब्लासिम जों हाग्रामा महिलारि सारखौ जों बुंबाय थागोन प्रमद बर'खौ बुंबाय थागोन फेरेंगाखौ बुंबाय थागोन जायफोर लिगेलि पास जादों मोनथों जोंहा बाजानाय गैया नाथाय जोंनि खोनानो मोननाय मथे लाख लाख प्रमद बर'आ बा फेरेंगाया जोंनि बर' मानसिनिफ्राय थाखा लानानै साख्रि सोनाय जों बेबायदि खोनानाया बेसेबां सैथो बिनि सायाव थाबैनो इनकाउरि खालायनानै प्रमद बरुवा जुदि थाखा फैसा लानानै जुदि साख्रियाव सोदोंबा बा फेरेंगाया सोदोंबा जोबथेसालिनि आलासि खालामनांगौ 15 बोसोरनि केलेंखारिखौ प्रमद बरुवा बुंदोंमोन हाग्रामा महिलारि सारखौ जोबथेसालिनि आलासि खालामगोन 5 बोसोर गावनि खुंथायाव थानाय समाव अबे जायगायाव उन्दुनानै दंमोन प्रमद बरुवा इन्डियानि बाहेरायाव केस होदों ना इन्डियानि सिङाव अबेबा सुप्रिम कर्टआवनो केस होदों ना हाइकर्टआव होदों बेखौ मानो रोखा खालामनो हायाखै আমিনো অসমীয়াটো কিমান অসমীয়া কয় বেছিভাগ ইংৰাজী আমি লগাই দি দিওঁ হা খেলা চাই থাকি ক'বা বহুত ইন্টাৰেষ্টিং মানে ইন্টাৰেষ্টিং অসমীয়া নেকি এতিয়া মোক খং উঠি আছে কোনোবা দুটামান জাপানীজ কলে লেকচাৰ মাৰি আছে এইটো হ'ল বয়স হ'ল এইটোৰ লগত অলপমান আমি যুঁজিব লাগিব নিজৰ যিটো মনৰ ভিতৰত অহংকাৰ আনৰ কথা মানিবলৈ টান পোৱা শুনিবলৈ টান পোৱা কোনোবা বাৰে বাৰে মানে কৈ থাকিলেও কলে হয় নেকি কথাটো মইহে জানো এই ভাৱটো আমি নাইকিয়া কৰিব লাগিব এতিয়া নিজকে নাৰ্সাৰীৰ ষ্টুডেণ্টছ বুলি ভাবি ল'লে হ'ল যি কয় তাকে কৰিব দে খুদি থাকিব নালাগে পাইপ কিয় এনেকুৱা তেৰা হয় 4-2-0 টাইপ কিয় হয় বুজি পালা 7টো কি দৰকাৰ আছে আৰু কাটিব লাগে এই প্ৰশ্নবিলাক কৰিব নালাগে কৰি যায় থাকা নাৰ্সাৰীত এইবিলাক প্ৰশ্ন নকৰে তেতিয়া যেতিয়া ডাঙৰ হয় ভাবে এইটোনো এনেকুৱা কৰিলে কি দৰকাৰ ইমান কষ্ট সেইটো কিয় কৰিব লাগে গতিকে আমি ভাষা শিকোঁতে এতিয়া যেনেকৈ টিচাৰে শিকে এনেকুৱা আমি নিজৰ তৰফৰ পৰা এনেকৈ দুখন ক'ব পাৰে এনেকৈ দুখন হ'ব পাৰে এইটো আমি প্ৰথম আনিব নালাগে নিজে নিজে এক্সপাৰ্ট হৈ যাব तो ठीक मैं कोशिश कर रहा हूं मैडम जापानी को दिया गजमजी no tori kotoba tua sebete no hito stutsuni misu bitu sukiru sudan desu kotoba otsu de koso chitua tagai no moyo isuru kota o dekimasu desu kara watashi wa kyo no wakai sedai ni hango oseiru toいうこのことを理込みがすねられていることと日本の問いのどの間で僕のことも幸い試合をやれるようになるとも思っています。本日日本語の先生であることに願いがあります。どうかできくる限り分かりやすく私たちの瀬戸におせらげてください。そしてお寄せてここに来る私たちインド人の先生方にも言葉を教えるための技術、テクニックを教えて咲いてください。जबरदस्त कोशिश कर रहा हूं一般にアサンスースのドライバーの民族語の発の日本語と一致します。ですから、ドライバーのチェク達成は、たやすく日本語利用するに話せるようになるです。私はボド語話すものですが、ボド語の
発の日本語の発音は同じです。私たちの日本語の先生であるあなたもきっとこの手の少しはお分かりになったことと思います。私は日本語ができますし、日本語の20のも習ったことはあります。ただ、よくは見ながら読んだだけです。それでも、私は 70% とくらいは発音できたのではないかと思っています。いかがでしょうか？それはありますのか？थोड़ा कोशिश हो रहा हो। आरिगतो आरु अरे कहा खो गया मेरा हमेशा से, इतना कागज हो गया मोर देन 70%। तो और दो तीन आने से आ जाएगा। हाँ, आरिगतो गोजाइमास। मैडम अच्छा नहीं हुआ है लेकिन समझते हैं, है ना? पहले तो समझना, इसके बाद धीरे धीरे बोलते जाना। तो ये मेरा सिर्फ कल इवनिंग में ना 2-3 बार मैंने कोशिश की और इसके बाद मैं थोड़ा जानता है, लेकिन इतना अल्फाबेट्स को मैंने आसान बनाना मेरे ब्रेन में मुश्किल हो रहा है, मतलब, है ना, इंग्लिश स्क्रिप्ट में। तो अभी मैं हिंदी में थोड़ा लिख रहा हूँ, मेरे स्टाइल में कोशिश कर रहा हूँ, लेकिन सुनते सुनते वो इजी हो जाएगा और ये जो ट्रांसलेट है मैं इसको भी याद कर सकेगा। इंडो जापान में वही बोल रहा हूँ कि हमारे जो संबंध है वो भी तगड़ा बन जाएगा। तो ठीक है, तो हम लोग थोड़ी देर बाद इसको ओपन करते हैं। तो मैं धन्यवाद ज्ञापन करता हूँ हमारे जापान फाउंडेशन के डायरेक्टर जनरल मिस्टर कौशी जातो जी को, आई थैंक यू हिम। देशमुख जी को भी मैं धन्यवाद ज्ञापन करता हूँ, और सारे हमारे आसाम स्किल यूनिवर्सिटी के रजिस्ट्रार से लेके डीन और बाकी जितना भी स्टाफ है, और यहाँ पर हमें जाने माने जितना भी व्यक्तिगण है इसके साथ मतलब संपर्क है, ये सभी को मैं अपनी तरफ से मैं धन्यवाद ज्ञापन करता हूँ, मैं श्रद्धा भी ज्ञापन करता हूँ। सारे नए जो हमारे जापानीज भाषा टीचर बनने के लिए सीखने आया है, सभी से मेरा शुभेच्छा है, मेरा गुड ओएसिस है। मैं आशा रखता हूँ आप लोग 8 महीने नहीं 6 महीने में जापानीज पूरा बोल सकेगा, और खुद के बीच में भी आप लोग बोलते रहिए, बात करते रहे। आप लोग 1-2 महीने के बाद अपना भाषा छोड़ दो, सिर्फ जापानीज में ही बात करना शुरू कर दो। और जितना भी फ्रेंड्स है, सर से कभी भी इंग्लिश या हिंदी में बात मत करो, सिर्फ जापानीज में करो, तो 2-3 वो कार्य करते रहेगा। और ये भैया के साथ बहुत ऐसे लोग हैं जो जापानीज इंग्लिश हिंदी का ट्रांसलेटर है, उन लोगों का नाम भी आप सब बच्चों को दे दीजिए, ताकि वो लोग उन लोगों के साथ कभी कभी मतलब कुछ दे सकता है। जैसे मैं व्हाट्सएप पे देखे अभी आज इसको कर रहा हूं, और वो भी बोल रहा है जॉब साहब आप मेरे से मतलब मदद मिलेगा। तो इसी तरह सबको भी कर देना है, सबके भी बोलना है, बहुत आसान है और सचमुच आसान है, लेकिन थोड़ा प्रैक्टिस का जरूरी है। भाषा एक बार में 100% जानने का जरूरी नहीं है। भाषा पहले हम लोग 10% 20% जानने से इंग्लिश डाल के भी बात कर सकता है, और इसके बाद धीरे धीरे जापानीज वर्ड्स आ जाएगा। আমি ইংৰাজী লগাই ক'ব পাৰিম, জাপানীজৰ লগত নো ইছ্যু। মাত্ৰ গ্ৰামাটিকেল কিছুমান কথাটো শিকি ললে হয়, বাকি শব্দ প্ৰব্লেম নাই। জাপানীজে ভাষা নাজানে, বহুত শব্দ জাপানীজে জানে ইংলিশ না, ইজ ইট নট? Japanese they have problem in speak English, but Japanese people understand English words. So with mixed English words, first we can start talk with them in Japanese. বুঝি পালে না? আমি অসমীয়াটো কিমান অসমীয়া কয়, বেছিভাগ ইংৰাজী আমি লগাই দি দিওঁ। হা, খেলা চাই থাকি ক'ব বহুত ইন্টাৰেষ্টিং, আরে ইন্টাৰেষ্টিং অসমীয়া নেকি? হয় না নহয়? গতিকে তেনেকুৱা ধৰণৰ আমি অজানিতে গোটেই বেলেগ শব্দ লগাই অসমীয়া কথা আমি কওঁ, হলেও আমি নিজকে ভাবো আমি অসমীয়া। গতিকে জাপানীজতো একো প্ৰব্লেম নাই, তোমালোকে 2 মাহৰ ভিতৰতে কথা পাতিবা আৰু ইংলিছ মিক্স কৰি ফেলে কথা পাতিবা ন, কিন্তু বেছি অভ্যাস কৰিব নালাগে। আমি ওয়ার্ডস মিনিং বিলাক লৈ কৰিব লাগে। আৰু এছামিজ গ্ৰামাৰ প্ৰনাউন্সিয়েচনত এছামিজত অকণমান টান হ'ব 2 দিন মান। এইটো তাৰমানে যেনেকৈ আমি অসমটো অসম ক'ব নোৱাৰো, এই যে বড়ো বিলাকত ওংখাম কয়, এটা জাপানীজত ক'ব পাৰিব, কিন্তু অসমীয়া হঠাৎ কৰি এইটো ক'ব নোৱাৰি, কাৰণ আমাৰ অভ্যাস। মই সেইকাৰণে কৈছো আপোনালোকৰ বয়সৰ অভ্যাসটো ভাঙাটোহে ডাঙৰ কাম, বুজি পালা নাই? চবতে মানুহ তেনেকুৱা অভ্যাস হৈ গ'লে এইটো কমফৰ্টেবল ফিল কৰে, নাই মইতো এনেকৈ কৰি আহিছো,
সেইকাৰণে নতুনটো ল'বলৈ খুজিম নাই মই এইটো কষ্ট পাওঁ এইটো অলপমান হওক কাৰণ আপোনালোকে এতিয়া মেচিউৰ্ড হৈ গ'ল আৰু মেচিউৰ্ড হৈ গ'লে মানুহ অলপ অহংকাৰ হয় খঙিয়ালো হয় বাদ দে জাপান তাপান নিশিকোৱা মানে এনেকুৱা আহি যায় মন এইটো হ'ব নালাগে ঠিক আছে মানে যিটো বস্তু 20 বছৰ বয়সৰ আগত কৰিব লাগিছিল এইটো বস্তু আজি 25-30 বছৰত কৰি আছা তো অলপমান বেলেগৰ তলত থাকিবলৈ অলপ টান পায় মানে কোনোবা এটা অৱস্থাত আৰু নিজে এতিয়া আমি কি কৰিম আমাক কি ক'ব কৈছে এতিয়া ইমান ডাঙৰ ডাঙৰ পণ্ডিত আছে আপচু লিডাৰ আপোনালোকে কি কৰিলে এতিয়া আমি কি কৰিব লাগে ক এতিয়া সবচে ডাঙৰ ডাঙৰ পণ্ডিতটো আপচুতে আছে ইহঁতেইটো চুক্তি কৰিছে কোনে চুক্তি কৰিছে ক এতিয়া আমি কি কৰিব লাগে যোৱা 5 বছৰত ইহঁতে কি কৰি আহিছে এতিয়া আমাক দোষ দিব বিচাৰিছে একো কৰা নাই বুলি কিন্তু আমি কৈছো ষ্টেট গভৰ্ণমেণ্টক আমি আজিলৈকেও প্ৰেছাৰ কৰি আছে যে সেইখিনি এৰিয়াৰ কাৰণেতো কিবা একটা দিয়ক আমি যাতে কিবা একটা কাম কৰিব পাৰিম এইটোই কথা थैजासे जेल जानो थांगासिनो दङ फासि जानो थांगासिनो दङ बर' हारि आफाद रायजो राजाया बेखौ नुनानै खौसे जानानै ओंखारदों बेबायदि समाव सोरबा सासेया मैयासिम रिभलिउसन खालामनानै दिनै जुदि बुङोबा बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बेखौ मा खालामनांगौ रायजोफोर बेखौ बुंनायनि दाय जादों थांनाय बोसोराव बै इलेक्सन समाव फैनानै नोंथांमोननि बेंटलावनो बबेबा मोनसे मिटिंआव थुक्राझाराव ना बहाबा बुंदों बे प्रमद बर'खौ माबाफोर दोङोबा होनोसो नांगौ होननानै मा दोङो बेखौ बुङाखै आरो दाखालि बावै बे बेंटलावनो फैनानै बुंदों सान्तिपुराव आं लायनो एनडिपिनि फैसा हांग्रासोमोन एनडिपिनि स्पिकार बिथाङा दोङो माधव गेदेर बिथाङा बुंनो हागोन आं एनडिपिखौ माला लोगो मोनजेननाय एनडिपिजों आं माबा खामानि मावजेननाय बिथाङा बुंदों गाव लायनो सोमावसारनाय समाव आं एनडिपिनि फैसा हांग्रासोमोननो आरो बायदिसिना बुंदों जों दिल्लीयाव थाङोबा जोंनो लाल साह फुदुंना लोंनो हरनांगोन ना दिल्लीखौ फन हरनो हायोनो बियो जुदि बेबायदिनो हायोबा मानो दिनैसिम मोनसेबो आयेन पास खालामनानै लानो हायाखै बिटिसिआव काउन्सिल सालायनो मानो मोनसेबो आयेन पास खालामना लानो हायाखै बिटिसिआव 12% 12% पपुलेसन दङ आसामनि बाजेटआ जुदि 10,000 कोटी जायोबा 1,000 कोटी बिटिसिआव फैनांगौ मानो 300-400 हरजादों मानो हायाखै नरेन्द्र मोदीजों 2016आव बै समाव एलाइन जानाय समाव बुंदोंमोन 1,000 कोटी नांगौ 1,000 कोटीखौ बिना लाबोनो हायाखिसै थगायजाबाय दायो बे बाजेटआव फैसा हरनायखौनो बोसोरसेयाव 300 हरनायखौनो 1,000 कोटीनिफ्राय हरगासिनो दङ होनना थगायबाय थादों बे नङा रायजोफोर बे केस जानांगौबा बै बिटिसि सुक्ति जाजेननाय समाव जेरैबायदि 5 बोसोरनि 100 कोटी हरदोंमोन बे 1,000 कोटीखौ बेबायदिसो हरनांगौमोन नाथाय बिनानै लाबोनो हायाखिसै केरकेराया बिथांमोनखौ सरकारा सोरखौ नायो सरकारा रिभलिउसनारिखौसो नोजोर होयो जाय लोगो जानानै बिखा गोबानानै लोगो खामानि मावो बिथांमोनखौ सरकारा केरकेराया दिनै रिभलिउसनारिफोरखौसो बिथांमोना केरकेरायो दिनै बिथांमोना फन हरनानैनो जुदि जोंनो साहा लोंहोनो हायोबा कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिल्सखौ मानो बिनानै होनो हायाखिसै मानो बिनानै लाबोनो हायाखिसै दिनैसिम हालाय हाफाय दिनै कार्बि आंलंनि बर'फ्रा पार्लियामेन्ट जायोबा बुंहरो अमा बुथारना जादो रंजादो एबार जाखासिगोन 10 बोसोर कंग्रेसजों थाबाय जेबो जायाखिसै बा नै बिजेपिजों फैलायबाय जेबो जायाखिसै गावसोरनि मावनो हायैनि दायखौ प्रमद बर'नो जाबसिननो नागिरो रायजोफोर बेबायदि जाबसिनग्रा सिगिग्राखौ आं जेबो केरकेराया मानो केरकेराया आंनियाव बोलो दङ माबा माबि दङ थाखा फैसा दङ बेबायदि नङा रायजोफोर आं मानो केरकेराया मानोना बिथांमोना जि जेंनाखौ फेस खालामदों बेबायदि जेंनाखौ आंबो गोरबोनिफ्राय फेस खालामदों उन्दैनिफ्राय फेस खालामदों आङो आरो बिथांमोना दिनै सोरबा लिडारफ्रा चिरांनि सोरबा लिडारा क'क्राझारनि सोरबा लिडारा रुपानि सामस अरनानै जोनोम जादोंमोन नामा आं मिथिया रायजोफोर आं खिन्थु रुपानि सामस अरनानै जोनोम जायाखै आङो बर'नि बयनिख्रुइ बांसिन जौ लोंग्रा न'खराव जोनोम जानाय प्लास्टिक खोबनानै ओंखाम संनानै लेखा फरायनानै जानानै फैनाय खैला हाजोआव खैला जावनानै एडमिसन लानानै फरायनाय थुरि नारानि न'आव उन्दै बैसोखौ हगार हरदों लेखा फरायनो समाव बिफाया जौ लोंना फैनानै लेखाखौ गार' जानाय आरो आं बायदि बर'आव हाजार हाजार बर' फंबाय बिनानावमोन दङ बिसोरनि लेखाखौ बिफाया गार'आ जानो हानाय जौ लोंनानै लेखा फरायनो हायै दिनै न'खराव गोरिब गुन्द्रा बैसागो दमासियाव रंजानो मोनै मागो दमासियाव रंजानो मोनै मोजाङै क्रिसमास मोनजायै अखा सान्दुं अखायाव मोजाङै जि मोनसे मोजां गाननो मोनै गोजां बोथोराव जि गाननो मोनै
देहा फाहामनो हायै बर'आव दाबो रोजा रोजा बर' फिसाफोर दङ बर' न'खरफोर दङ आरो जेब्लायसिम बै बर' बिमाफोरखौ बै बर' फिसाफोरखौ जोङो गावनि आथिङाव गसंनानै संसार जानो हानाय लेभेलाव लाबोनो हाया जों उन्दुनो हानाय नङा आरो बेनिखायनो बिथांमोन बायदि मानसिया बुंनाय बानसावनाय खोथाफोरा जोंनि बिगुरावबो नांहैया बिखा बिख्लोआवथ' नाङानोखा रायजोफोर दिनै बिथांमोना सिखाव होनो ना सिथुम होनो मा होनो दालालि जिखौनो बुङा मानो बर' हारिनि थाखाय गासैखौबो जानो थाखाय रेडि आरो सोरबाया दिनै बुङोबा बर' हारिनि थाखाय नोङो भिक्षाखौ फोरदाननानै हो एक सेकेन्डबो नाङा भिक्षा फोरदानना होनो थाखाय जोङो रेडि दा बेनिखायनो रायजोफोर दुखुनांथावा बेसो बिटिसिआ दिनै 15 बोसोर जासिगोन बे 15 बोसोराव साबेसे बर' फिसाफोरनो साख्रि होनो हाखो साबेसे बर' फिसाफोरनो न' बां लुनानै लाहोनो हाखो साबेसे बर' फिसाफोरखौ मोजां कलेजाव एडमिसन होनो हाखो साबेसे आईएएस बानायनो हाखो साबेसे आईपीएस बानायनो हाखो दिनै बिथांमोननियाव सोंनांगोननि सम फैबाय रायजोफोर सोंनांगोननि सम फैबाय दिनै बिथांमोननि राजनितिखौ नुदों मोनसे लामाखौनो बै खर'निफ्राय खेबसे फिथा होयो बै खर'निफ्राय खेबसे फिथा होयो मोनसे दालांखौनो बोसोरफ्रामबो फिथा होयो देग्लाय नोरैनिफ्राय हालायबाय आरो बैथिंनिफ्राय हालायबाय लामा दालाङा रायजोफोर बिटिसि ओनसोलाव जेसेबां जादों गुबुन जायगायाव बिनिख्रुइ ट्रिपल जादों बेखौ लानानै रावबो क्रेडिट लानांगौ गैया बिटिसिखौ मानो सोरजिदोंमोन बर'नि सोलोंथाइ जौगानांगौ दायो मानो बर' फरायसालियाव फोरोंगिरि गैया मानो बर' मिडियामाव लेखा मोनाखै मानो टेट पास जानानै थानायफोरखौ साख्रि होनो हायाखै मानो दिनै बिटिसि मोनखांनायनि उनावसो जोंनि बिमा बिब'फ्रा मानो राजा लामायाव अन्थाइ बुख्रुबफैनो गोनां जाखो बिनि फिननायखौसो नांगौ जोंनो बिटिसि मोननायनि सिगाङाव जोंनि बिमाफ्रा बिब'फ्रा राजा लामायाव अन्थाइ बुख्रुबनो गोनां जायाखैमोन नंगौ सोरबा साफा सानै जौ फानदों साफा सानै मैगं फानदों बे थिगानो दङमोन किन्तु दिनै जोंनि बिमाफ्रा सान्दुं थिं थिं गथ' बानानै अन्थाइ बुख्रुबनो गोनां जादों लामायाव बे थासारिखौ सोर फिननाय होगोन एसेबां जौगादोंब्ला एसेबां थाखा फैसा लाबोदोंब्ला मानो दिनै बर'फ्रा बे अबस्थायाव थानो गोनां जाखो नैबेसो जोंनि सोंलुआ रायजोफोर दिनै गुबुन हारिफोरजों मोजां जानो थाखाय मोनद' हारिखौ एसटि खालामनो नागिरदों जौगानाय हारिखौ आरो बुंबावो बिटिसिआवसो जाग्रोनांगोनो बे हारिया एसटि जायोबा जोंहा सासेबो एमएलए थानाय नङा रायजोफोर सासेबो एमपि थानाय नङा साख्रि बाख्रिया मोननाय नङा जोंनि मानसिफ्रा बिथांमोना बेसेबांबा जौगानाय दिनै आहमफ्रा राजबंशीफ्रा आरो दिनै बेबायदि समाव बिथांमोना बुंदों एसटि बिथांमोना जानांगौ जेरैखि जाया चेलेन्ज जोंनि मानसिफोरजोंसो चेलेन्ज आरो जोंखौ गुबुन हारिनि सिगाङाव बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादानो नोंथांमोनखौ होबथाबाय माबाय रायजोफोर जोंहा बेवहाय जेबो साननांगौ गैया मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा आहमनि थाखाय सोरबा सुथियानि थाखाय गुबुन हारिनि थाखाय जोनोम जायाखै दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादों बर' हारिनि थाखाय ओंखायनो जोंनि फार्स्ट प्रायरिटिया बर' हारिनि निरापत्ता बर' हारिनि सिकिउरिटि बर' हारिनि जौगानाय बे जोंनि प्रायरिटि गुबुन हारिया नङा गुबुन हारिखौ जोङो हायोबा अनगोन गुबुन हारिखौ जों बजबगोन गुबुन हारिखौबो जोङो जौगानायनि खोथा बुंगोन नाथाय एक नाम्बाराव बर' हारियासो दा दिनै बिथांमोना बर' हारिखौ नागारनानै बर' हारिखौ ओरैनो गावसोरनि पकेटाव थाखानाय होननानै साननानै लाबाय बर' मानसि नालाय गावसोरा एमएलए मन्त्रि गावसोरो जिथिं थाङो बिथिंनो थांफानांगौ जिरायनांगौ होनबा जिरायनांगौ गसंनांगौ होनबा गसंनांगौ गुबुन हारिफोरखौसो अनसै जाय हारिफ्रा बर'जोंनो रायजो जानो होननानै अलरेडि सिन्था खालामखानानै गोरोबनानै थानो नागिरबाय बै हारिफोरखौ बर'नि सुथुर खालामनानै थाखा फैसा रानलाबायनानै जौगाहोनानै दिनै बर'नि सुथुर खालामनो बर'खौ गादबहोनायनि माखासे कौशलखौ बिथांमोना लादों दा नंखायनो रायजोफोर जोङो बयबो सांग्रां जानांगोन जोंनो मा नांगौ जोंनो उदांस्रि नांगौ जोङो बे उदांस्रि भारतआव भिक्षाफोर दाननानै उदां जानानै संसार जानो नागिरदों जोंनि खाफालखौ जोंनो दानानै लानो नागिरदों आरो बे जोंल' नङा इन्डियानि बयबो भारतनि बयबो हारिफ्रानो बेखौ लुबैयो माला जाय हास्थायदों बिथांमोना जागलांबाय मिज'राम मेघालय रायजो मोनबाय सिक्किमा रायजो मोनबाय बेसेबा फिसा सिक्किम रायजोआ 4,000 स्कुवेर किल'मिटारल' सुबुं अनजिमायाबो 10 लाखसोल' बे सिक्किमा दिनै बेसेबांबा जौगालांबाय नाथाय जों दिनै फासयनानै थानो गोनां जाबाय दा बेनिखायनो रायजोफोर जोंनि आखायाव गुबुन लामा गैया दिनै जोङो जेरैखि जाया बड'लेण्डनि थाखाय जोङो खौसे फैदों आरो खौसे थांनांगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन इउनिटि थ्रु स्ट्रागल
खौसे जानानै सोमावसारनांगोन खौसे जानानै दिनै बर' हारिया सोमावसारगासिनो दङ बड'फाया बुंदोंमोन बुहुमाव मुंदांखा जानोबा जोंनि रिभलिउसननि गेजेरजोंनो जोङो जानो हागोन दिनै बर'फ्रा रिभलिउसन जांख्रिखांनाय लोगो लोगोनो आसाम नङा नर्थ इस्ट नङा इन्डिया नङा बुहुमनि मानसिफ्रानो बर'फोरखौ मिथिगौ आरो जोंनि जि रिभलिउसन जोंनि सोमावसारनाय आन्दोलन बिखौ जोङो कारेक्सन खालामगासिनो दङ मोनसे समाव हिंसा जाबाय दाङाबाजि जाबाय बायदिसिना थासारि जाबाय बयबो जोंखौ उदखारि होननानै फोसावनो हमबाय नाथाय लासै लासैनो जोङो दिनै जोंनि जिहेतु जोंनि दाबिया थार जोंनि दाबिया नंखाय नङा जों भारतनि नोगोरारि हिसाबै रायजो मोननांगौआ जिहेतु जोंनि जोनोमनि मोन्थाय ओंखायनो जोङो गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनानै बयबो खौसे जानानै दायो सोमावसारलांगासिनो दङ दा बेनिखायनो रायजोफोर जे दिनै जों जि लामाजों थाबायदों बे लामाया मोनसे गोथों लामा दिनै आसामाव जोंहा सुथुरा गोबां जानो हानाय अल इन्डियायाव जोंहा लोगोआ गोबां जाबाय दायो रायजोफोर ओंखायनो दिनै भारतबर्षआव गोदान रायजो जुदि सोरजियोबा बड'लेण्डआ थालांगोन जों बेखौ मालाबाबो साननो हाया मानोना रायजो बिग्राफोरनि सोमावसारनायाव बड'लेण्ड सोमावसारनायानो दायो एक नाम्बार जानानै दङ आरो बेयो नोंथांमोननि मावनायनि थाखाय दा नंखायनो रायजोफोर जोङो जानजि खाफ्रानांगोन बड'लेण्ड मोननायनि लामाया मोनथाम बे मोनथाम लामाखौनो जों लागासिनो दङ एक नाम्बार लामाया जाबाय जांख्रिखांनाय सोमावसारनाय गणतान्त्रिक सोमावसारनाय राजा लामायाव आरो हाथियार लानानै सोमावसारनाय जोंनि जोहोलावफ्रा हाथियार लानानैबो सोमावसारबाय आरो गणतान्त्रिक सोमावसारबाय दिनै फैनानै जों नुबाय बे हादोरा जिहेतु गणतान्त्रिक सुबुं दारा खान्थिजों सोलिग्रा हादोर ओंखायनो जों गणतान्त्रिक अहिंसानि लामाजों थांनांगोन आरो दिनै जों अहिंसानि लामायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारलांगासिनो दङ सरकारा जोंजों रायलायबाय थादोंमोन भारतआव इन्डियायाव रावजोंबो रायलायाखै बर' ग्रुपजोंनो रायलायदों जोंफोरजोंनो रायलायदों एमएलए मन्त्रि गैयाबाबो जोंनि सोमावसारनाय आइ आफा रायजो राजानि सोमावसारनायखौ मानिनानै जोंजों रायलायनो गोनां जादों आरो थांनाय समाव जेला मोनद' हारिखौ एसटि होनायखौ जों होबथानो थाङो बै समाव राजनाथ सिंहजों रायलायनायाव हम मिनिस्टारजों बिथाङा बुबु बाबा जादों मा बुंनो जाय मानसिया गोथार गोसोनि बेखौ रावबो थगायनो हाया आरो दिनै भारतनि मन्त्रिफ्रा बर'नि दैदेनगिरिफोरखौ थगायनो हाया बायदि अबस्था जाबाय थांनाय 15 फेब्रुवारिनि गेजेराव जोंजों बेसेबा गिदिर मोनसे 3 खनायारि सावरायनायनि खोथा रादाय होदोंमोन नाथाय 14 फेब्रुवारियाव जेला काश्मीराव सा 44 सुबुंखौ गावथारबाय बिनि उनाव भारतनि थासारियानो सोलायबाय नै बावैसो सानथाम सिगां सानब्रै सिगाङाव एनडिपि प्रग्रेसिभनि गाहाय नेहाथारि गबिन्द बसुमतारी आरो आं जोङो माखासे अफिसारफोरजों गुवाहाटीयाव रायलायबावदों बिथांमोना दिल्लीयाव रायलायहरदों आरो बे खोथाखौनो बुंदों दिनै प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार रावबो माने बेफोरबायदि जेंनाफोरखौ रायलायनो सम होनो हायाखै मानोना इन्डियायाव मोनसे क्राइसिस जागासिनो दङ होननानै नोंथांमोननि खोथाखौ गोसोआव दङ दा बे खोथाखौ जोङो मानिनांगोन रायजोफोर मानोना बेयो नेशनेल क्राइसिस नाथाय बिदि होनानै जोंनि मोन्थायखौ लानानै जोङो गारनानै दोनगोन फासयगोन बिदि नङा ओंखायनो दिनै सारा आसाम नाङैनो क'क्राझाराव हाजार हाजार मानसि ओंखारनानै गसाइगावआव रेलि खालामबाय जोङो आंबो बाहागो लानानै फैबाय बाक्सायाव रेलि जादों उदालगुरियाव जादों सनितपुराव जादों बिश्वनाथाव जादों जेरावबो जोंनि रिभलिउसना सोलिगासिनो दङ दा बे मोनसे लामा गुबुन मोनसे लामाया राजखान्थियारि बड'लेण्ड बिनाया जिहेतु राजखान्थि दाबि राजखान्थियावबो जोङो खौसे जानांगोन नोंथांमोना नुदों 1991 मायथाइयाव इलेक्सनाव बाहागो लानानै 93 मायथाइयाव बिएससि जादों आरो 2007 मायथाइयाव इलेक्सनाव बाहागो लानानै 2003 मायथाइयाव बिटिसि जादों जोंहा दिनै दिल्ली दिसपुराव बड'लेण्ड बिग्रा मानसि नांगौ दा जायफोर एमएलए दङ बिथांमोना बड'लेण्ड बिग्रा नङा बड'लेण्ड जानाङा होननानै बुंग्रासो ओंखायनो दिनै बड'लेण्ड सल्युसना जायाखै ओंखायनो जोंनो बै बिएससि जानायनि सिगाङाव बिटिसि जानायनि सिगाङाव जेरै जोंनि एमएलएफ्रा थांनानै टेबोल सौहैदोंमोन मानो बड'लेण्ड जानो हाया एमपिफ्रा टेबोल सौहैदोंमोन बेबायदि मानसिफोरखौ जोंनो नांफिनगौ बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनो थाखाय दा बेनिखायनो रायजोफोर जे फैगौ समाव फैगौ इलेक्सन माने जि मोनसे पार्लियामेन्ट इलेक्सन फैदों बेवहाय जोङो खौसे जानानै बड'लेण्डनि थाखाय आरो मोनद' हारिखौ होबथानो थाखाय जोङो एमपि दैथायहरनांगोन मालायफ्रा जि बुङानो जाया मानो सोरबा बुंगोन जे जोंहा देरहानाय नङा मानाय नङा जोङो बेखौ नायनो नाङा जोङो खौसे जानानै होयोबा देरहायैनि जेबो खोथा गैया थांनाय खेबसेयावबो जोंनो सेकेन्डमोन आरो बिथांमोना पावारफुल बिराद माने बयनिख्रुइ बुद्धि गोनां बे मन्त्रिखौनो बेवहाय माने केन्डिडेट होदोंमोन बिथाङा 3 नाम्बाराव थादों थांनाय खनसेयाव 3 नाम्बाराव थादों आरो जों सेकेन्डआव थादोंमोन आरो एबारबो जोंनि बिग्रायारिफ्रा खौसे जानानै जोङो दिल्लीयाव जोंनो एमपि नांगौ दिनै बिथांमोना एमपि हरनाय दङ सरकारा
दानि बिटिसि सरकारा बे एमपिया नाथाय बड'लेण्डनि सायाव फंसेबो खोथा बुङा ओंखायनो मोनद' हारिनि एसटि बिनायखौ होबथानो थाखाय आरो लोगोसे बड'लेण्ड बिनो थाखाय जोंनो एमपि नांगौ जोङो इलेक्सनाव खौसे जानानै एनडिपि प्रग्रेसिभ दुलाराय बर' फरायसा आफाद जयेन्ट एक्सन कमिटि इउपिपिएल आरो गोबां हान्जाफ्रा खौसे जानानै जोङो दिल्लीयाव एमपि फाथाय हरनांगोन जाहाथे बड'लेण्ड बिनो हायो आरो 3 नाम्बाराव जोंनि सावरायनाया थांबाय थागोन सावरायनायखौबो जोङो लांबाय थागोन दिनै गुबुन हारिफ्रा जोंजों गोबाङानो सिं सिं रायलायगासिनो दङ बिथांमोना दिनै अ बर' खुलिनानै अ बर' आफाद हिरा सरनिया बिथांजों थानानै थांनाय 5 बोसोराव जेबो मोनाखै नाथाय बिथांमोना बुङो जे बड'लेण्ड बिनायखौ जिहेतु बिथांमोना लुबैया ओंखायनो हिरा सरनियानो देरहानानै थांफिनांगौ नाथाय बिथांमोननि लेखा गोरोंफ्रा लाजिदों हिरा सरनिया बायदि एमपि जेराव हिन्दीबो रोङा इंलिसबो रोङा जेबो रायलायनो रोङा लिरनोबो रोङा बेबायदि मानसिया एमपि जानानै जोंनि मान सन्माना थांजोबबाय होननानै बिथांमोननि गोरों मानसिफ्रा जोंनो खौरां हरदों बेराफारसेथिं जोंनि राजखान्थि हान्जाया जोंनि बर'नि भट नाङा बिसोरनो बिथांमोना राजबंशीनि नांगौ गुबुननि नांगौ ओंखायनो बिथांमोनजोंसो लोगो लाफाहैबाय ओंखायनो जोंनो बिथांमोनजोंनो फाथाय हरनांगोन बिथांमोना बिथांमोनजोंनो थांदो कमतापुराव होननानै बड'लेण्डखौ जिहेतु नांला बिथांमोननो दा बे खोथाफोरखौ नोंथांमोना सानदो दाङाबाजिनि खोथा नङा राजखान्थिनि खामानिखौ मावनांगोन आरो थामथिया जाबाय सावरायनाया थांबाय थानांगोन दा मानगोनां रायजोफोर बड'लेण्ड बिनायजों लोगोसे बर'नि हारिमुवाबो जौगानांगोन बे खोथाखौ जोङो गोदोनिफ्रायनो लाबोबोदों ओंखायनो हारिमुखौ मोजाङै सिबिनांगोन धोरोमा जुदा जानो हानाय बैसागोखौ जों मोजाङै फालिनांगोन गाननाय जोमनायखौ मोजाङै लाखिनांगोन खाम जथा सिफुंखौ बयबो दामनांगोन हारिमुखौ गोख्रोङै लाखिनांगोन सेंग्रा लाइमोनफोरखौ आखल आखुखौ दाना होनांगोन रायजोफोर दिनै उन्दै बैसोआवनो न'आव जानो लोंनो गैया होननानै गुजरात हारियानायाव थांदों जोंनि बिनानावफ्राबो गोदाव सोराव जाहैदों आं बिमा बिफाखौ खावलायदों जे नोंथांमोना एसे कन्ट्रल खालामनांगोन आरो बिसोरनो आखल आखुखौ दानानै होनांगोन लेखा फरायनाय फरायसाफोरखौ थाखो 1निफ्रायनो बिथांमोनखौ जों फेंनांगोन गोथों लामाजों लाबोनांगोन जेरैखि जाया खस्थ' खालामनानै लेखा फरायहोनांगोन आङो बिमा बिफाखौ खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो मिशन क्वालिटी इडुकेशन लानानै खामानि मावदों बर' थुनलाइ आफादाबो बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो खामानि मावदों नाथाय जेंनाफ्रा दाबो जोबाखै दिनै नङा गाबोन जेंनाया जोबगोन लेखा फरायनायाव बयबो गोसो होनांगोन जौ जुवानिफ्राय गोजानाव थानांगोन दिनै बिथांमोना बुंनो हमदों जुवाजोंसो रांखान्थि जौगायोनो जुवाजोंसो जौनि थाखाय बेसेबां न'खर संसारा जोंहा धंस जाबाय जोंसो मिथिगौ जोंनि लेखा फरायनाया बेसेबांबा धंस जालांबाय बे जौनि थाखाय जोंसो मिथिगौ दा नंखायनो रायजोफोर बै राजखान्थि नेताफ्रा गावबा गावनिया बानायनानै लाबाय सोरजिनानै लाबाय समाजनि गाद्रा गुद्रा थासारियाव फैनो बिसोरो जेबो गोनांथि गैला ओंखायनो जोंनि समाजखौ बेंगुरा खालामनो दोननो नागिरनाय बे जौ जुवानि थासारिखौ जाहाथे जानो होआ आं नोंथांमोनखौ खावलायदों